समाव जोङो बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्मायाव थांनो रेडि जाबाय। नै दायो जोङो गाखोनोसै। जोङो दिन्दालपारानिफ्राय गरायसर तामुलपुर जानानै जोङो बे जथुम्मायाव थांगोन। ओंखायनो नायलांबाय थादो बयबो। दायो बे समाव जोङो उदालगुरि तामुलपुरनि सिमायाव मोनफैनो हाबाय। बे दालाङानो जाहैबाय जोंनि उदालगुरि आरो तामुलपुरनि टिमा बरनदि होननानै बुङो जायखौ। बेनिफ्राय जोंहा तामुलपुर मोननो हाबाय, तामुलपुर जिल्ला, गोदोनि बाक्सा। दायो बे समाव जों दङ खैराबारि गरेस्वराव दं आरो बै नुहुरनाय गोजौ लामायानो जाहैबाय रेल लामा आरो बे रेल लामाजोंनो जों रङियासिम थांनो हायो। नायलांबाय था नोंथांमोना। लोगोफोर दायो बे समाव जों बर' थुनलाइ आफादनि 67थि बोसोरसालिया जथुम्मानि जायगा गोजोन फोथार गोसोबारि टाउनफोराव सफैनो हाबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं जेसेबां हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन। बे समाव बर' थुनलाइ आफादनि खुंगुर 67थि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेला सोलिगासिनो आरो बे गेवलां मेलायाव गाहाय आलासि महरै नुजाफैनाय भारत हादरनि मानगोनां हादोरगिरि मुस्रि रामनाथ क'विन्द बिथाङा बिबुंथि होगासिनो आरो लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलायाव बाहागो लाफैदों आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां मुस्रि प्रफेसर जगदीश मुखी, आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिश्वजित दैमारी, मेघालयनि मानगोनां गिबि मन्थ्रि मुस्रि कनराड सांमा, सिक्किमनि मानगोनां गिबि मन्थ्रि मुस्रि प्रेमसिंह तामां, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर', आसामनि मन्थ्रि मुस्रि उत्कल गोरा ब्रह्म, लक सभानि एमपि मुस्रि नब कुमार सरानिया, राज्यो सभानि एमपि मुस्रि रेणुका नार्जारी, बिटिआरनि लिङि गाहाय मुस्रि गबिन्द बसुमतारी आरो गासै एमएलए पिएम बिथांमोना आरो नुजाथिफैबावदों पिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि मिनेश्वर बसुमतारी लोगोसे इएम बिथांमोना। नायलांबाय थादो नोंथांमोना।
बेबोथ' एखे मा खालामो बेजों फुननानै सोबाय होनबा दाबखा सिङाव जौ जाबाय जेला बिदैया दाबखायाव जायो होनबा नैबेजों ओरै सोहरबाय बेखौ सोहरनानै बेथ' साखिनि बादि जाबाय जाहैबाय बिदैयाथ' सिङाव थांबाय नैबेजों हानबाय बेजों हानबाय बेजों हानबाय बे महरथिं जाबा लखबदो आरो हानबावदोलाय लखबदोलाय जेला जमा जायो होनबा रानदो काउन्सिलजों सावरायनानै माबोरैहाय जोङो जेंनाखौ फोजोबनो हागोन बेखौ जोङो मावगासिनो दङ बेजों लोगोसे जोंहा जुनियर कलेज माखासे दङ बे जुनियर कलेजनि कनसेप्टआ ओरैबायदि